गिबियावनो साफ्रोमखौबो गोसो गोरबोजों दिनैनि मोनसे गोदान भिडिअ दुंब्रुदै बरायना लाबोना जालायबाय मैथा सायगासिनो दं दायो मैथाजों दिनै एसे नाजों बोथोराबो गरम मैथाजों नाजों लागायनो दिनै नालांबाय थाब्लानो जाबाय दायो माने मैथाखौ सायगासिनो दं सायग्रोना लानि बेजों दङ नै बेलाथिखौ हाना लाखाबाय बेनिफ्राय ना दङ नै बे नाखौ दायो एवफ्रामग्रोना लानोसै थाव लाबोखाबाय मैथा दङ ओमफ्राय दायो बेखौहाय एवफ्रामग्रोना लानोसै नाया माने गिदिर फिसामोन नालाय ओमफ्राय दायो माने पिस मोननै बानायबाय आरो ओमफ्राय नै मैथाबो दङ ओमफ्राय ओरैजाय बेलाथि दङ बेलाथिजों नाजों संनानै मैथाखौहाय बाथोन बानायनोसै ओमफ्राय जानाय थाव लाबोखाबाय नाखौ एवफ्रामनो जोंना नै इथिंजाय दङ जोंहा अरखि फिल्मनि एक्टर ओमफ्राय दायो नाखौ हास'गासिनो दं ओमफ्राय माने दायो नाखौ एवफ्रामनानै लाहार फाहार खालामसै दायो माने ओरैजाय गेसखौ फिटिं खालामखाबाय नै ओमफ्राय फिटिं खालामनानै माने बेवहायनो एवफ्रामगोन ओमफ्राय जोंना थिंखला एसे खलथा गरम दै बारा दै थाया दै सोबाय थानांगौ जायो दसेयावनो माने दैया रानलांबाय थायो एसे क्रेक दैखौहाय सोनानै बथलाव दोनफिन नङाबा उनावहाय आन्दायगोनबो नै हालदै लागायखाबाय ओमफ्राय नैखौ लागायबावनांगौ दं हालदै ओमफ्राय सारायखौ जानना होबाय ओइ गेसा एसे खमाय थ' नाखौ दायो एवफ्रामग्रोना लानोसै अयथासार गरम अयथासार गरम गजोबलायबाय नै जानाया माने ना बेदरल' जायो नालाय गरमखौनो सैज' खालामनो हाला माने एसे खामानि मावब्लानो बिराद गोलोमो अयथासार गरम मोनखाबाय नै सिजोबसिगोनलाय दायो गस्लायाथ' सानसे गानजायानो ओरैबायदि मोनामो आयौ जिबायदि गरम फाग्ला सान्दुं अखा हानायनि नामानो गैला अखाखौ हानायनि नामखौनो लाला माथो बोरै जाबावगोन नोंथांमोन मा जाबावगोन ओरैबायदि गरम माने गरमा खानाय खामबाय जादना जायाखै गायसिमोन एसे कमेन्ट खालामना खिथाहरलाय थ' गाइसमोन जोंथ' नाखौ गोथाव एवनानै जाबाय ओमफ्राय दायो एसे फिल्डआवहाय ओंखारबोबाय आरोना ओमफ्राय जोङो माने दुर्गा फुजानि दायो माने फिल्म हल बानायगासिनो दं आं माने टेन्ट हाउसनि मानसि नालाय पेन्डेलनि मानसि नालाय आंथ' माने जेराव मेरावनो पेन्डेल बानायो बेनिफ्राय माने दायो टेन्ट हाउसनि फिल्म बानायगासिनो दं माने फिल्म हल बानायगासिनो दं दे फिल्म बानायाखै दे गाइसमोन फिल्म हल बानायगासिनो दं नायनो हागोन नै ओरैजाय जोंहा मिस्ट्रिफ्रा खामानि मावगासिनो दं रायकसमार होननाय गोजा दै ओमफ्राय नोंथांमोना माने टेन्ट हाउस पेन्डेल नांगौबा जोंखौ कन्टेक्ट खालामोबानो मोनगोन माने हाबा हुखा जायोब्लाबो बाटासुपुरावनो दंखायो पेन्डेला कन्टेक्ट खालामबानो मोनगोन डिसक्रिपसनाव नाम्बारखौ होनो हागोन ओमफ्राय दायो माने नैबे फिल्म हल लुगासिनो दं दायो ओमफ्राय नैबे फिल्म हलखौ नोंथांमोना नायनो हागोन एसे ये फिल्म हल थ' गाइसमोन नोंथांमोन भिडिअखौबो बारा गोलाव खालामला जानायखौथ' बिराद गोथाव जाबाय ओमफ्राय दायो माने फिल्डआवहाय एसे ओंखारबाय ओमफ्राय आंथ' माने टेन्ट हाउसनिसो मानसि नालाय पेन्डेलनि नायनो हागोन नै फिल्म हल बानायगासिनो दङ बिदिब्ला नोंथांमोन भिडिअखौ बारा गोलाव खालामब्ला एसेयावनो मोनसे मोजां मोनोब्ला मोनसे लाइक होदो चेनेलाव गोदान बा सापर्टार माबा साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि